हाग्रामाया बहा आरो फेरेंगाया बहा एडभोकेट लाइसेन्स बानायनो हनै फर्म फिलआप खालामनो रोङाखै बोरै एडभोकेसि खालामगोन नोंलाय बिदिबालाय मानो रोङा जानो आं रावबो हेल्प लायाखै हारसिं इन्सट्राक्सन नायनाय खालाम इउपिपिएल गभर्नमेन्टजों सालायजानाय बिथांमोननि बानायनाय माखासे इउनिभारसिटिफोर इउपिपिएल गभर्नमेन्टजों बानायजानाय माखासे स्कुल्सफोर कलेजेसफोर इउपिपिएल गभर्नमेन्टजों बानायजानाय माखासे प्लेग्राउन्ड्सफोर बा बिदिनो गोबां अनुस्थानफोर दं गर्जन भाई बिजेपि कंग्रेस मोननैबे हानजायावनो हाजो थिखिनियावहाय गाखोनो नागिरनायावनो मालाबा जालदाम गोग्लैगोन माब्लाबा जालदाम गोग्लैगोन ना हाजो थिखिनियाव गाखोनो नागिरनायावनो मालाबा जालदाम गोग्लैगोन बिथां गेदेरा अब्लासो हांमा सुरनांगोन गावनो हाया लिलि हटेलाव इउपिपिएल केन्डिडेटफोरखौहाय लेंहरनानै मा खालामा हेलो खुलुमबाय बयखौबो हेलो एसबी ब्लगनि नायगिरि नोंथांमोनखौ फिन खनसे हेलो एसबी ब्लग चेनेलावहाय बरायनाय थाबाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय बेनि सिगां कमेन्ट्सखौ फरायनायनि सिगां आङो मोनसे हेल्प बिदोंमोन सिस्टारनावहाय बिनानावनाव नाथाय बियो ओरैबायदि अख्रा माने आंखौ हेल्प खालामा जाहैदों दे केमेराखौ हमना होफैदो आं कमेन्ट्स फरायना होनि नै मा लाइसेन्स बानायदों होनदों एडभोकेट लाइसेन्स बानायनो हनै फर्म फिलआप खालामनो रोङाखै बोरै एडभोकेसि खालामगोन नोंलाय बिदिबालाय मानो रोङा जानो आं रावबो हेल्प लायाखै हारसिं इन्सट्राक्सन नायनाय खालाम नै डकुमेन्टस माखासे दिहुनजोबनानै आलाय सिलाय आयु कागजफोरा माबायदि बेबायदि लयार जानो हागोन नोङो ब्लाबो लाइसेन्सआनो गैजा रोङि एबारसो पास आउट खादा लोगो लाइसेन्स एप्लाइ खालामबाय नङाखै पास आउटआनोथ' थाब थाब एक्सपिरियेन्स लानानै थाब थाब थांनांगौ ना एफालि जि गैलालै BLLB अनार्स एग्जामिनेशन 2023 थांनाय बोसोरनि आं 1 year बोसोरसे थांबाय माथो बोरै जाबावनांगौ बिदिबा स' लोगोफोर नोंथांमोननि कमेन्ट्स गोबांथार आङो गोबाव समनिफ्राय माने फरायथिनानै होनो मोनाखै बेनि थाखाय गिबियावनो आङो निमाहा बिग्रायनाय थाबाय स' आङो दिनै नोंथांमोननि कमेन्ट्सखौहाय A to Z माने एसे टाइम लागोन अब्लाबो आङो फरायजोबनानै होनो नाजागोन स' बेनिखायनो आसा खालामदों नोंथांमोना आंनि भिडिअआवहाय जोबजासिम थागोन होननानैहाय आरो नोंथांमोना कमेन्ट्सनि सायाव कमेन्ट्सबो हरफिननो हागोन बेनि सिगां मोनसे आपडेट हयथ' नोंथांमोना बेखौ नुबाय जानांगौ बा अलरेडि गोबांथार मिडिया इउटुबार्सफोराहाय बेखौ अलरेडि होबाय माखासे पलिटिकेलनि खोथाखौ बुंनो थाङोबा दिनै जोंनि बिटिआर हालामनि गोबां बेले बेजे आरो गुलाय गुजायना बेनिखायनो आङो बांद्राय माने पलिटिक्सनि टपिक्सफोरखौहाय दासान्दि बुंनो होननानै सानाखै नाथाय अब्लाबो मोननैसो खोथा दिनै जोङो इउपिपिएल बानायनाय हस्पिटाल जोङो दिनै इउपिपिएल गभर्नमेन्टजों सालायजानाय बिथांमोननि बानायनाय माखासे इउनिभारसिटिफोर इउपिपिएल गभर्नमेन्टजों बानायजानाय माखासे स्कुल्सफोर कलेजेसफोर इउपिपिएल गभर्नमेन्टजों बानायजानाय माखासे प्लेग्राउन्ड्सफोर बा बिदिनो गोबां अनुस्थानफोर दिनै जोङो मोननो हादोंना हायाखै रायजोफोर स' नैबेनि सोंथिखौ खालामदों जोंहा स्पक्स पार्सन इउथ्सनि BPFनि कास्टम बसुमतारी आदाया स' हयथ' नोंथांमोना बेखौबो खोनाबाय स' नोंथांमोना बेनि फारसे कमेन्ट्स हरदों नोंथांमोना नुदोंना नुवाखै दिनै इउपिपिएल सरकारनि बानायनाय बेफोर माखासे अनुस्थानफोर आरो माखासे स्कुल प्रभिन्सियेलाइजेसननि जिथु बाथ्रा बुंदों बे जाफुंसार महर मोनदोंना मोनाखै स' बिदिब्ला आवगायलांनोसै जोंहा नोंथांमोननि कमेन्ट्सनि सायावहाय स' गिबियावनो कमेन्ट्सखौबो दा बबेनिफ्राय जागायनो होननानै सानदों आङो हयथ' माने भिडिअआथ' गोबांथार होबाय ओमफ्राय दा बेयावनो गोबांथार जोंना भिउवार्सफोराहाय कमेन्ट्सखौ हरदों ना स' फार्स्टआवनो आङो फरायनो लादों नैबे बिश्वजित दैमारि सारनि जिथु भिडिअ होदोंमोन आङो बिथांनि फारसे रायजोफोरा माबायदि कमेन्ट्स हरदों बेखौ होनि मतिलाल बर' बिथांनिफ्राय जागायजेननोसै बिथाङा लिरना हरदों आरे गर्जन भाई बिजेपि कंग्रेस मोननैबे हानजाया बाहिरा गथ' हानजा मालायखौ बुंग्राया गावहाबो एखे खोथा बिदिना फोरमायहरदों बेनिफ्राय बिजय ब्रह्म लिरना हरबावदों 6 days ago जाय लिडारा हारिनि हेंथा होगोन बे लिडारखौ जों रायजो राजाया ओरैनो हगारा बेनि साजाखौ जों रायजो राजा बेनि फिथाइ होखागोन बे बाथ्रा खाथांखा बेबायदि लिरना हरदों बिथाङा मोजां मेसेज मोनसे हरदों प्रान्जल बसुमतारी बिथाङा इफ UPPL does not break their alliance with BJP then any development is impossible माने जुदि UPPL आ BJP जों जितु एलायन्सआव दङ बे एलायन्सखौहाय ब्रेक खालामाबा डेभेलपमेन्टआ इम्पसिबल होनना बुंदों आरो डेभेलपमेन्टनि बेलायावथ' आं बुंला
बाट BPF UPPL जुदि ज' जानांगौब्लाथ' नोङो निश्चय मोननै रिजनेल दोलो आरो बेलाफारसेथिं BJP आहाय सेन्ट्रेल पार्टी ना स' गावजों गाव ज' जालायनोबा नैबे एलायन्सखौथ' ब्रेक खालामनायाबो जोबोद गोनांथि जाना फैगोन UPPL आरो BPF जुदि खौसेथियै बिसायख'थिखौ गेलेनो सानदोंब्ला बा माखासे जोंनि जेंना जेंसिखौ सुस्रांनायावहाय ज'है खामानि मावोब्ला साबसिन जागोन होननानै आं सानो आरो जायखिजाया हक फरायबावनोसै अमुल्य बसुमतारी बिथांनिनाव हरदों कृष्णा बानजों गावबाय जेंना मावना गेदेर बिश्वजित दैमारि सारा मामानि सार्थ सुफुंनो थांनायाव आरोबाव दिपेन बर'आ गोरोन्थि मावबावबाय होननानै बिथाङा लिरना हरदों डेभिड बर' बिथाङा लिरना हरदों हा बिश्वजित BPF नागारना दायो BPF UPPL ज' जानायखौ मानो लुबैनांगौ गाव बिदिब्ला BPF आव हाबफिनदोंसै लेथ्रा डास्टबिन बुंनाय बिश्वजितनि भिडिअ लाबो आदा दा बेबायदि डास्टबिन बुंलायनाय भिडिअखौथ' बहा मोननो ना सासे अनारेबल रेसपेक्टेड मानगोनां स्पिकार सार एसेम्ब्लिनि स' बेबायदि नङिखौथ' लाबोनो हानाय नङा दा जि बाइट बिथाङा होयो नैबेनि फारसेसो जों भिडिअखौ लाबोनो हागोन दा जेन हक दा बिथाङा नंगौ मोनसे समावहाय BPF जोंनो नेम फेम गासिबो बिथाङा मोनजोबनाय आरो राजनीतिक केरियारखौ बिथाङा BPF हान्जानिफ्रायनो जागायजेनदोंमोन जितु आरो बेयाव थानानैनो बिथाङा दिनै बेखिनि लेभेलसिम सहैदों नाथाय बिथांनि फारसे मोनसे दुखुनांथाव बाथ्राया बेनो जे बिथाङा मा बुंनो सानदोंमोन नाथाय खोथाखौ बुंफ्रुजोबासै जे आङो मोनसे बिराद गिदिर दायित्व मोनदों आङो मोनसे नैबे लेभेलसिम सफैदों होनना बिथाङा गावखौ बुंदोंमोन ना जितु बाख्नायनाय माने सेल्फ गावखौनो माने मोनसे बिराद हाई लेभेलनि बुंनानै लानाय स' मोनसे फिसा काउन्सिल होननानै बिथाङा बुंनो सानदोंमोन नाथाय मा बुंनो सानदोंमोन बेखौ बिथाङा बुंजोबासै स' ओरैबायदि आरोना आं बुंना होनि आंनि स्टाइलाव जेनेबा आङो ओरैबायदि मोनसे स्टेट लेभेलाव दिनै एसेम्ब्लिनि स्पिकार जाफैबाय आं मानोथो बोरै काउन्सिल फिसायाव थांनानैहाय CM जानांगौ जाखो बेबायदि बुंनो सानदोंमोन नामा बिथाङा दा जियानो हक बाट बिथाङा बुंदों जे दिनै पार्टिया बिथोन होयोब्लालाय बिथाङा मा गाबोन VCDCनि चेयारमेन जाहैदो होनना बुंब्लाबो गनायना लानांगोन होननानै बिथाङा बे बाथ्राखौबो बुंदोंमोन जोबथारनायाव आच्चा जियानो हक दे बे जाबाय दाना नेक्स्ट भिडिअनि फारसे मा कमेन्ट्स फैदों बेखौ नायबावनोसै देवेन्द्रनाथ बर' बिथाङा लिरना हरदों जोबोद इन्टारेस्टिं दे बेखौ मोजाङै खोनासं हाजो थिखिनियावहाय गाखोनो नागिरनायावनो मालाबा जालदाम गोग्लैगोन हाजो थिखिनियाव गाखोनो नागिरनायावनो मालाबा जालदाम गोग्लैगोन बिथां गेदेरा अब्लासो हांमा सुरनांगोन जोबोद मोजां कमेन्ट्स बियो माने मा होनो बेखौ बर'आव मा होनो स' बेबायदि अब्लासो हांमा सुरनांगोन होननानै लिरना हरदों सोरनि फारसे जोंहा मानगोनां बिश्वजित सार हाजो थिखिनियावथ' बिथाङा गाखोना दंहैयो ना मनज बसुमतारी लिरना हरदों थेंक इउ ब्र' सुरेन्द्रनाथ बर' भेरि नाइस भिडिअ फंबाय इउ आर राइट होनना लिरना हरदों बिदिनो सापर्ट खालामबाय था नोंथांमोननि सापर्टआवसो माने थुलुंगानायखौ मोननो हायो आरो बिदिनो गोदान कन्टेन्ट्सखौहाय लाबोबाय थानो खाबुबो मोनो बाट गोबांथारानो माने नायनानै स्किप खालामनायखौ नुनो मोनदों आरो गोबांथार माने गोदान भिउवार्स फैयो नायो बाट साबस्क्राइब खालामालासिनो थाङो स' नोंथांमोना लेटेस्ट आपडेटखौ मोननोब्ला चेनेलखौहाय साबस्क्राइब खालामनो दाबाव आरो लोगोसेनो बेल आइकनखौबो प्रेस खालाम जाहाथे लेटेस्ट भिडिअनि आपडेट्सखौहाय मोनग्रोनो हायो रबिन्द्र बसुमतारी बिश्वजित दैमारिया सासे गादि लुबैसु आरो BPFनि बर' जाथिनि फोथाय खेबस' लबिया मानसि होनना लिरना हरदों बिथाङा मनजित ब्रह्म लिरना हरदों सुइजारलेण्डनि CMआ BTR एकर्ड इमप्लिमेन्टेड जायाब्ला सासे केबिनेट मिनिस्टारनि लांगोनायाव फासि नांनो माब्ला थांगोन ब्र' जार्नालिस्टफ्रा बे बाथ्राखौ सों बे हारसा हिन्जाव लाग्रानाव आच्छा स' बिदि नैबे सानै पइन्टनि सायाव आङो बुंनो सानदों बिथाङा जेब्ला आफादगिरि जायोमोन माबानि एबसुनि बै समाव बिथाङा बे बाथ्राखौ बुंदोंमोन नामा जोंबो गोबांथार इउटुबनि गेजेरजोंनो खोनानो मोन्दोंमोन आरो बिदिनो सोरनिबा फेसबुक पस्टआव शेयार खालामनायफोरखौहाय खोनानो मोन्दोंमोन दे सुइजारलेण्डआथ' गावनो बिथाङानो बुंबाय दिनै सुइजारलेण्डआ बहाथोना आं बेनि सायावबो भिडिअ लाबोखांबाय आरो एकर्ड इमप्लिमेन्टेसननि बाथ्राखौथ' बिथांमोना जोबोद माने हाउदाव जायो नैबे बिसायख'थि खाथि सफैब्लाथाय जोंना माहारियारि आफादाबो एसे माने हिट आप जाफायो आरो बिदिनो गोबांथार खामानि
बिथांमोनखौ मावनाय नुयो नैबे जोबहांनाय समावसो नाथाय बेनि सिगां बिथांमोना मानो सिरि थायो आं बेखौ मिथिला जियानो हक आरो केबिनेट मिनिस्टारनि लांगोनायाव थारैनो बिथाङा फासि नांगोन होननानैहाय बुंनाय बाथ्रा बेनि प्रुफ फोरमानबो दङ बिथाङा गावनि खुगाजोंनो खुद बुंनाय बयबो मोनथिगौ बेखौ दा बेखौ सोंथि खालामब्लाबो बहाथो बेनि फिननायखौ होबावनो नङा होमबा अलरेडि बेनि फारसेबो सोंथि खालामनाय जाबाय नङा जाबायानो जायाखै नङा जाबाय रायजो राजाजों एंगार जायोब्ला बिदिनो गावखौनो गाव सेल्फ एप्रिसिएसन होआबालाय सोरथो बाख्नायबावनो ना हुमेश्वर बसुमतारी आई लाभ हाग्रामा महिलारिनो अल दा बेस्ट बर' हारि नों बिथाङा लिरना हरदों ज' जानांगौ बुंनाय बाथ्राया मोनसे खैसारसो बावनो हाया लिलि हटेलाव UPPL केन्डिडेटफोरखौहाय लेंहरनानै मा खालामा जोलैनि हांगार गाद्दि लुबैसुला बिश्वजित दैमारि UPPL नङा बेवहाय बिदिनो इन्डिपेन्डेन्टआव देरहानाय आरो गोबांथार पार्टिनि माने गोदान फ्रेश जायफोराहाय देरहालांदोंमोन बिथांमोनखौहाय लिलि हटेलनि अनगाबो गोबांथार दाब जायगायाव लांदों गोबाव समनि थाखाय बेखौनो हर्स ट्रेडिंनि मोनसे भिडिअ आङो होदोंमोन दा जिहेतु मोनसे सासे GSP पार्टिनि MCLA जाय बिथाङा EM मोन एग्रिकालचार बिफाननि EM मोन ओमफ्राय बिथाङा जोग्लाय जानाया बोरैहाय बिथाङानो बुंदों खुद गावनि खुगाजों दे बिथांमोनखौहाय माबायदिहाय ट्रिट खालामदोंमोन माबायदिहाय लाना थांदोंमोन ना माखासे SP DC फाथाय हरलायनानैहाय बिथांमोनखौ माने जेरा खालामनानै हमनानै लांदों फन लाना दोनदों माने खुनु न'खरजोंबो माने कमिउनिकेशन गैयै बेबायदि जाथायखौ बिथाङा फोरमायदोंमोन सानसोरां दैमारि सालगुरि हालथुगाव क'क्राझारनिफ्राय बिथाङा मेसेज हरदों अके शरद मोसाहारि बिथाङा BJP दोलोखौ नागारनानै ओंखारबोनांगौ आरो बर'नि रिजनेल दोलोआव स्टाफ फैनांगौ BPFनि गुन्दै जानानै देरबाय लावबाय BPFखौनो जोगारबाय आं सिगाङाव बिथांखौ बर' हारिनि गेदेमा लिडार होननानै मानियोमोन नाथाय दायो मानिला बर'नि नायल' जाल' सासेल' MP मोन बै MP मासेखौ नागारना फैनानै पार्लियामेन्टआव बर' MP निल खालामनानै फैदों जाय नेशनेल पार्टी BJPआव थानानै हेमन्त आरो प्रमदआ बर' हारिखौहाय मनग्लब जोब्बाय बै BJP दोलोआव मानो हाबनांगौ बिथाङा जोबोद गोलाव मोनसे मेसेज हरदों नोंथांमोना नायनो हागोन स्क्रिनाव आं होना दोनबाय BJP दोलोनि फारसेथ' जोंनि गोबांथार दैदेनगिरिफोराहाय मानगोनां बिश्वजित दैमारि सारल' नङा जोंहा मानगोनां CM बर' साराबो गोबांथार बाथ्रा बुंदोंमोन जेब्ला बिथाङा CMआनो जायाखैमोन माने इभेन बिथाङा MCLA बेबायदि पलिटिक्सआव डाइरेक्टलि माने फैयाखैमोन पार्टियाव थोंजोङै फैयाखैमोन जेब्लानाखि बिथाङा आफादगिरि महरै दङमोन एबसुनि गोख्रों सासे आन्दलनकारि नेता हिसाबै बिथाङा बुंदोंमोन BJPनि फारसे गोख्रों रावजोंहाय सोंखारिदोंमोन नाथाय बिथाङा हरखाबै माबोरै मोनसे गावनि इमान जुक्ति गोनां खोथाफोरखौहाय इगनर खालामनानै बिथाङा जि बाथ्रा बुंदोंमोन पलिटिशियान्स लिडार्सफोरनि फारसे BJP पार्टिनि फारसे आरो बिथाङा जे अननाय सिबिनायखौ जासिदोंमोन रायजो राजाफोरनि फारसे बेखौहाय बोरै हरखाबै बेबायदि मोनसे मुडखौ चेन्ज खालामनो हायो माबोरै सुइच खालामनो हायो बेलेगावहाय बेसो आसुरित बाथ्राया साननो गोनां बाथ्रा आं बेखौसो सानबाय थायो दिनैसिम जे सासे लिडारनि मुडा बेबायदि हरखाबै सोलायो आसुरित बिथांमोनावहाय सैथो दंना गैया नंखायखौबो नंगौ नङिखौबो नंखाय ओरैबायदि माने खोथाखौ बुंनो हायो आसुरित आरोना बे आनइमेजिनेबल माने बिथांमोना मा होनो बेखौ गिरगिट रंग जेसे बदलते हैं ना बिनिख्रुइबो माने बांसिन बिथांमोना गावसोरनि महर रं कालार बायदिसिनाखौहाय सोलायनायखौ जोङो रोखा नुनो मोनो दा बिदिनो गोबांथार मेसेज हरबावदों नै आं बबे मोनसेखौ फरायजोबदों भिडिअआ जोबोद गोलाव जालांसिगोन बायदि मोनदों आङो बेनिफ्राय जोंहा सासे इन्टारेस्टिं कमेन्ट्स हरग्रा दङ दै M मोसाहारि अके आं बिथांनि कमेन्ट्सखौहाय फरायनो जोबोद इन्टारेस्टिं मोनो मोनफ्रोमबो भिडिअआव बिथाङा आंखौ जोबोद हेट खालामो बाट अब्लाबो बिथाङा नायो भिडिअखौ नायो नायनानैहाय कमेन्ट्सबो हरथारो बेनिखायनो मस्ट वेलकाम आरो नोंथांनिसिम थेंक इउबो नों माबायदि इउटुबार बर'नि राजखान्थिनि बागै बेसेबां गियान दंलै नोंनाव जाया फ्रामा भिडिअ दामलाबाय थायो लिमिटेड गियानजोंहाय मा बुंनो नागिरदों आङो सिगांबो मोनसे भिडिअ होखांबाय आंना लिमिटेड नलेज दङ नंगौ आं बेखौ फोथायो स' आनलिमिटेड
गियानखौहाय जों बोरैहाय मोननो हागोन स' जोङो इउज टु जालांबासो ना जों बेनि माखासे नलेजफोरखौहाय मोननो हागोन दा आङो बेनि फारसे बुङाबो रायलायाबो नायबिजिराबो नोंथांमोननि कमेन्ट्सआव मा फैदों मा फैयाखै बेफोरखौबो नायाब्ला आरो आंनाव मा दङ नलेज बेखौ शेयार खालामाब्ला आं नोंथांमोननिफ्राय नलेज लायाब्ला बोरैथो आङो गासिबखौबो आनलिमिटेड मोनजोबनो हानो बेनिखायनो आंनाव लिमिटेड नलेज दङ नोंथाङा राइट पइन्टखौ हमदों बेनिखायनो आङो लिमिटेड बाथ्रासो बुंखायो बेनि बांद्राय बारगाबो बुंनो सानाखै जिखिनि आङो मोनथिदों बा आं हमदांना मोनदों आंनि फारसे आं जेब्लायबो बुङो नोंथांमोना डिसक्रिपसनावबो नायनो हागोन माइ अपिनियन ना एस पार माइ अपिनियनसो आङो माखासे खोथाफोरखौ बुङो आरो रायजो राजाफोरनि कमेन्ट्सफोरनि सायावसो बे बाथ्राखौ नोंथांमोननिसिम बे भिडिअखौ लाबोनाय जायो जेन हक एम मसाहारि थेंक इउ नोंथाङा जेब्लायबो आंनि भिडिअखौ नायनायनि थाखाय सापर्ट खालामनायनि थाखाय अके गोबांथार कमेन्ट्सफोर दंबावोमोन बे भिडिअआव कमप्लिट जाजोबनाय नंला नाथाय मोनसे खोथा दिनै खौसेथिनि बाथ्रायावहाय मोनसे ओरैबायदि होदों टेक ना फेरेंगा भार्सेस हाग्रामा महिलारि रन्जित बसुमतारी बर्तमाननि EM रुलिं गभर्नमेन्टनि आरो एक्स जोंहा बारग' चिफ ना BTCनि हाग्रामा महिलारि सार स' आं सानो हाग्रामा महिलारि सारजोंहाय फेरेंगा बायदिजोंहाय रुजुथावनायनि बाथ्रायानो फैया मानो होनना बुङोबा बेलाफारसेथिं हाग्रामा महिलारि सारनि जि केपेबिलिटि बिथांनि पलिटिकेल जिथु केरियार आरो बिथांनि जि अबदान हारिनि फारसे बे मानगोनां फेरेंगा सारजोंहाय बा बिथांखौहाय हाग्रामा महिलारि सारखौ मानगोनां फेरेंगा सारजों रुजुथावनायानो नङा बेनिखायनो बे मोनसे कम्पेरेबलनि मोनसे रिजनबो नङा कम्पेयारानो खालामजायामोन बेनिखायनो बेनि बागै आं बुंनो सानाखै बाट खौसेथिनि बाथ्राया स्पष्ट जानानै फैबाय दिनै जितु बिथांमोना खौसेथिनि मुङावहाय माखासे खैसारसो खालामदों नामा बेबायदि आरोना बे बाथ्राया दा बेवहाय फेरेंगा सारा मा बुंदों बेखौहाय आङो नोंथांमोननो बा बुंनांगौ दङ होननानै आं सानाखै जिहेतु आं अलरेडि होनखाबाय जे फेरेंगाया हाग्रामा महिलारि सारजोंहाय रुजुथावनायानो नङा हाग्रामाया बहा आरो फेरेंगाया बहा ना पलिटिकेल केरियारखौबो नायोब्ला बिथांनि मा बिहोमा दं गैया बेफोरखौबो साननानै नायोब्ला सिनियर मस्ट आरो जोङो मोनथिगौ बयबो रायजो राजाफ्रा दिनैनि समावहाय चिफ नङाब्लाबो बिथांखौ एज अ चिफनो गोसोआवहाय गनायनानै लायो बेखौहाय जोङो नुनो मोनो जिहेतु भार्बेलि बे बिराद एक्सपेक्टेशननि सायावबो नङा बाट जा बुङो जोगोब जोगोब मोजाङै बुंखायो खोनासंथावना बाथ्रा बुंखायो आरो खोनासंनानैबो मोजां मोनो नाथाय जोंहा बेलाफारसेथिं फेरेंगा सारमोनाहाय ओरैबायदि माने दाउ बाथ'फोर बायदि मैना दाउफोर बायदि माने थेव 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 ना खन्थाइ आवरायनाय बायदि बिथांमोना बुङो स' बे बांद्राय अभारद्रायबो जायो नांगौनि बाराबो बांद्राय बुंलायलाङो बिथांमोनाहाय स' जोङो नुबाय फेरेंगा सारनि जोङो माखासे अभारअल माबाखौ नायोब्ला मोनैनि सिगांनि बिथांनि बायदिसिनाफोरखौ नायोब्ला स' अबभियासलि जोङो बेखौ कम्पेयार खालामनांगौनि बाथ्रायानो फैयाखै बाट आं बुंनो सानाखै जे फेरेंगा सारा एख' अबदान गैया होननानै दं गावनि फारसेथिं गावनि लेभेलनिफ्रायहाय बिथाङाबो माबा नङा माबा मोनसे अबदान होबोदों जायनि जाहोनाव दिनै बिथाङा सासे EM महरै सिनायथि होयो EM हिसाबै बिथाङा दिनै जोंनि बिटिआर हालामावहाय दिनै दङ खुंथाय गोहो दङ स' बेनिखायनो स' रायजो नोंथांमोन कमेन्ट्सआथ' गोबांथार दंबावोमोनहा खिन्थु भिडिअआ जोबोद गोलाव जालांगोनखाय आङो नै दिनैनि भिडिअखौ नैबेखिनियावनो फोजोबनाय थाबाय आरो बुंनो सानबावो जे भिडिअनि गेजेरावहाय माबाफोर गोरोन्थि जालांबायोब्ला आसा खालामदों नोंथांमोनाहाय निमाहा होगोन होननानैहाय आरो कमेन्ट्सबो खालामहरनो दाबाव आङो एबारनिफ्रायहाय कन्टिनिउसलि नोंथांमोननि कमेन्ट्सखौ भिडिअनि गेजेरजोंहाय लाबोबाय थानो नाजागोन स' लोगो मोनसिगोन बेबायदिनो इन्टारेस्टिं टपिक आरो गोदान आपडेट्स लानानैहाय लोगो मोनसे नेक्स्ट भिडिअ टिल देन स्टे टिउन बाय बाय